দৌৰাটো অলপ চাওক খুৰা ভাল না ভালে ভালে যাওক আৰু अल द बेस्ट ओइ बिदिन्था मोजां लाबोना फैदो नोंनि सायावसो गासिबो मोनसेबो बेराखै माथो ओइ रुबिन मा मोनसेबो बेरा सिंथिं हाबैदों नोंसोरो ভগৱন্তৰ স্বয়ং সেৱা কৰি ঠাই দুই ফালৰ পৰা মাকৰ ফালৰ পৰা এটা বাপেকৰ ফালৰ পৰা এটা যাহক ঘৰৰ ধৰা আজি খুব মানে সন্তোষ লাভ কৰিছো আজি আমাৰ মানে পুষ্পৰ বিয়া উপভোগ কৰিব পাই আৰু তেজপুৰৰ পৰা আমাৰ জগত দৈমাৰী তথা বীণা দৈমাৰীৰ পৌৰসত জন্মগ্ৰহণ কৰা প্ৰীতি ৰাণী দৈমাৰীৰ লগত পুষ্পদাৰে যি উপভোক্তি জীৱন যাতে চিৰশান্তি লাভ কৰক সেইটোকে মই কামনা কৰিছোঁ আৰু প্ৰভুৰ ঈশ্বৰত মানে ৰাইজৰ ওচৰত আঁঠুলৈ এইখিনি মানে প্ৰভুৰ ঈশ্বৰত আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ তেওঁলোকৰ
लाइटो हिन्जाव गोदाननि फार्निचार नै लोगोफोर ओरैबादि दामि दामिखा बेबो लाखनि आरो बैयावबो दंबावो लाखनि र' एसे देखायनि बिसना साफा खालामथ'वाखै आरोना इखौ हाबायानो गाबोनसो नालाय नै जोंना लोगोफोरा हाबानि थाखाय मेकआप खालामजागासिनो दिनै जोङो 8 जनसो खालामजादों आरोना ओमफ्राय नै मेकआप आर्टिस्टआ बेनो दिराज रामसियारि आं दाखालि खालामजानाया बेनो आरोना 8 जनसो खालामजादों जोङो दोंबावोसो आरो नै सानैसो आंबो खालामजाखांबाय हाय जारो जारुआ देलायथ'नो मोनाखै दायो लाइनाव दङ जासिगोन ना फैगोन मा दङ खानायखौ मा खालामगोन सान्दुंजों मोदानलाय दा माथि लागोन दाना आंनि खानाया माबा जादों नामा खिलिबा गहांहां जादों ना जायाखै थाबाय लांगोन फेसिं लागासिनो हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनै माने गामियावनो आरोना हाबा दङ माबानि बेवाइफोरनि हाबा दङ ओमफ्राय बे हाबायावहाय थांनो थाखाय नै जोङो देलायबाय एसे मेकआपबो खालामजादों बेवाइफोरनि हाबा नालाय ओमफ्राय हाबा जायै बिराद गगा मोननाय मानाय जादों नालाय एसे गाराङाबो बोरैबा जाना दङ आरोना ओमफ्राय जोंना बेवाइफोरा माबाखौ मा जागोन जोङो बिजावजालि जागोन ना जोंनि बिजावजालि जागोन माने जाबायानोसै बिजावजालिखौ माबानि लाबोदों आरो तेजपुर टाउन ना तेजपुरनिफ्राय लाबोदों माबा मावो डक्टर मावो मा होनदोंमोनलाय मेडिकेल नङा बरपेटायाव न जिखि जाया डक्टर मावो आरोना हाबाया माबायदि जादों नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों देखायलांसै आरोना जेसेबां हायो एसेबांनो गामिनि हाबा नालाय खामानिफोरबो एसे मावनांगौ जाहैयो ओमफ्राय खामानिफोरबो मावना हैनोसै एसे आरो बेवाइफोरनि हाबा नालाय खामानिफोरबो मावखानांगोन न फुंजानि माखौबा बुंनो गामिनि लोगो नै बियो आंनि बिजावजालियानो जायो सोमोन्दोआवहाय ओमफ्राय जोङो दायो थांबाय थानोसै नायलांबाय था लोगोफोरा जोंनि भिडिअखौ जायफोरा नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै मोसागोन ना मोसायाथाय र' दा थांग्रोनोसै मोसाबा नुलांगोन आरोना औ ओमफ्राय नै बिथिंजाय खायसे मेकआप खालामजागासिनो जोंनालाय जाखांबाय ओमफ्राय नै इथि दंबावो खाय नुजानि गासिबो र' बाजै सा मानो नाङा फालाय नोंसा फाय कुनजानि थामारा नै जोङो बिराद मेकआप खालामजाबाय बेवाइफोरनि हाबायाव ओमफ्राय दायो थांबाय थानोसैथ' बारबो खोलो खोलो मोसागोन ना मोसाया मोसागोन सान्दुंजों मोदानदों ना मा हाबायानो हाबा माथो खालामनो लोगोफोर हाबानि बोथोर हाबायाथ' जाखागोन नङा जाखागोन ओमफ्राय आरो हाबाखौबो जाखानांगोन खबर होनायालाय न
नै बियो आंनि लोगो नमिता माबानि लोगो माने बिबोनांबो लोगोबो आरोना माबानि दैखांनि ओमफ्राय बैखौ आं दहाय खोन्थाखाबायमोन बियो गामिनि लोगो आरोना बिजावजालिबो जायो ओमफ्राय थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो सहैसिगोनबो बारा गोजान गैयानो बारा गोजान नङा आखाइजों इदि दांनाङा खारो मेकआपफोरासो माबायदि जाखोथाय मोजांसिन नुदोंना नुवाखैथाय मोजां नुदोंना मोजांनि आबौसो माथो दा लानोसै अ आथिंखौ लानि आं दे आथिंखौ बिमाया जाबाय ना जाबाय आं गोदानसो लाफ्लांबाय दांलै जादों ए दे जा नै बेयाव नुदों नोंखौ खाम जानो फैबाय जोङो लोगोफोर दसे जिरायबाय आरोना ओमफ्राय दसे जिरायनानै नै दायो बोथिसे जाग्रोना लानोसै गामिनि हाबा नालाय ओमफ्राय दा उनावहाय बोथिसे जाबावगोन जानोसै नायलांदो लोगोफोर अनला औ अनलाखौनो जानोसै नै माबा अनला माथाय माबा दां बिलाथि न बिलाथि अनला ना फिसा ना मावा बिराद गोथाव जाबाय दे ना गैयाबो जायो सपना माखौबा बुंनो नै कर'ना गासैबो माबे बेखौ जानो हालाहाय आङो गारामाया जेबो सेबखा इसिनल' होनबा दे अमा बेदर जाया मा मोनगोन ओमफ्राय नानि अनगा जेबोथ' गैला नानि अनगायै दङ बेबो होगोन ना होआ दे होमबा अमा बेदरखौनो होदो आयौ माबा मोदोमाय नायनानै हो मेजेमबाथाय बारा जानो हानाय नङा जाबाय दे लाब्रा नामा नोंनि बाहागोआ लाब्रा नै मोनफैबाय जानोसै लोगोफोर खुलिलाय खुगा गोमाहाय अनला संग्राया नै बिसोरनो नोंसोर नङा होमबा संग्राया ए औ बिराद गोथाव जादों लोगोफोर अनलाया बिराद गोथाव नै अनला संनाया साबसिन बिराद गोथाव जाखादों सोरबा दालि लानानै उनाव अनला जानाया दालि जानायखौ पस्तायदों आरो औ नंगौ दा ना
Ha? No, yang nak kaisna grea birat muzang. Seber muzang nih. Bibaran pai di lo. Na geu seragan ya? Ha? Masih gezau tiana. जोङो खामखौ बोथिसे जाखांबाय ओमफ्राय जानानै बेयावहाय दै गुदुं होआखैना जोंहा दै गुदुं लोङाबानो उपाय गैया गारामाफोरा बोरैबा जाजोबदों ओमफ्राय जोङो दायो न'आवहाय दै गुदुं लोंनो थांसै ओमफ्राय दा उनावहाय फैफिनबावगोन आरो ना हरनि बोथिसे जानो न'नोंथा जोङो हाबायाव खाम जानानै नै न'आव दै गुदुं लोंनो फैनाया दाबो मोनहैयाखै मोनहैथारसिगोन आरो ससे दंबावो जोंथ' न'आव फैयै नै सफैबायमोन लामानि गेटआबो मारिनायमोन ओमफ्राय जोङो एसे बायदिसिना बेबस्था खालामनानै फारसेथिंजाय हाबबाय आरो ओमफ्राय न'आवबो नै दानाबा तालायानो मारिनायसो आरो न'आव फैनाया नै दै गुदुं लोंफैदोंमोन जोङो बेखौथ' मारिबाय र' बेथ' उन्दुग्रासो ओमफ्राय बैयावमोन आरो ना दै गुदुङा किटचेनाव बेखौबो मारिना गालांदों जोंना दै गुदुं लोंनो फैनाया जाला आरो ना थांफिननांसिगोन जोङो नै लोगोफोर सेन्देलानो गनानै होबाय बेवाइफोरनि हाबायावनो दै फिसिना लाबायबा मानो गवा जानो नै अबस्था खाराब जोङो न'आव फैनानै नै आरो हाबा लागोआवहाय थांफिनलायबाय दा मोनासिमहालागै हाबाया माबायदि जायो नायलांदो लोगोफोर आंहा माबा बेवाइफोरनि हाबायाव माबा गोलैदोंमोन आरो खाम राननाय फाला गोलैदोंमोन ओमफ्राय आङो बेबायदि मेकआप खालामनानै खाम राननो एसे बोरैबा मोनबाय आरो जेबोथ' नङा नंनाया आरो नै आंहा लोगोआव आलासिबो दं नालाय आलासिखौ हारसिं गारनानै बोरै खाम राननो बेफोरबायदि जाबाय आरो ओमफ्रायो खामखौनो खनसेबो रानस्रायाखै आङो नांगौबा गाबोनो हाथा खुथा खालि राननानै होनोसै नमिता बे नमितायाथ' दिनैनो थांफिनखागोन नालाय बेनि थाखाय थाफाबाय थादों आरो आङो नमिताजों बारा गोबाव गैला दसे थानानै थांसिगोन बियो थांसिगोन दा नै जोङो हाबायाव मोनफैफिनलायबाय ओमफ्राय दायो सिङावहाय हाबलांलायनोसै ओमफ्राय नै जोंना मेकआप आर्टिस्टआ थांसिगोन नो थांसैनो आरो थांसैनो ओमफ्राय मेकआप खालामजाग्राफोरखौ जमा लानानै फट' लानो नागिरदोंमोन मालाय सेरखाय बेरखाय जाजोब्बायदि ओमफ्राय नै जों सानैजोंल' लानो मोनबाय आरो माखौ बुंनो बाय हाय हाय बैति मामियालाय मामिया जदो नामा आंनि बिबोनांनि फिसाजो ओमफ्राय बिबोनांनि नै मोसानो दा मोसागोन नामा बैति मामियालाय मामिया मोसाखादों ना मामाया ओंखाम जाबाय गैया बे मा गैलानो बे लोगोफोर मेकआपनि सायावबो सोरबा सोरबा कमेन्ट हरदों माबोरै जादों आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबसक्राइब बयबोथ' मिथिखायो बयबो खालामलायदो अननानै प्लिज थांसै आंहा बाय बाय नै दासो जादों हाबा जाग्राफोरा नै बिसोरसोलाय दै गुदुंखौ जोङो नै हाबा जानाय लाहानि न' खाथियावहाय बिनानै लोंफैबाय केमेरायावनो गासिबो मा जाखो दैमालि
Hai, नै खनाथिबो सासे आं साफायदों ब्रा नै बेबो हाबा जाहां हिनजाव गोदाना नैबेनो लोगोफोर मास बुखुब्रा मास बुखु नै केमेरामेना बे सासे जुनुन सोरगियारि ओमफ्राय नैबे सासे दङ आगै गुथाल बिसोर सानैयानो आरोना दिनैनि केमेरामेना मामा मोनलाय आरो मा फट' लादों दे माखौबा बुंबाबो बुंला आरो बुंबाव आरो बुंबाय थायाखै सम गैया बुंबाव आरो बिसोर सानैया बिजावजालि बिमा फिसा बिजावजालि आंनि बिजावजालि ओमफ्राय नै बिनि फिसाजोआ आब'नि फिसाजोआ नै उथि नै बेनो बिनिबो हाबा मोनफैगासिनो आरोना ओमफ्राय माथो खालामनो न'आव हाबा मोनफैदो रंजा बाजा रंजानोसै आरोना न' सोमोन्दोआव बिजावजालिबा बिमा फिसानि समान नङा बिजावजालि आंना गावदांदांखासो नै आंना बिजावजालिया गावदांदांखासो जाबाय फांसै बिराद बार माने माबा माने भिडिअ खालामनोनो मा रायलायबाय थादोंनाखै बियो खनलांबाय थादों हाइन लांदो खनसे जाबाय जाबायलै मोजां हाथाया जाबाय बेसेबां जाब्रा प्लेटसेल'सो हाबा जाहां बिसोरो सानैखौबो बासै बेखौबो ला सारखौ सानैखौ जाबाय दे जाबाय दे नै जाहा मुथा दासो फैदो दहायनिफ्रायनो मिटिंआव दंहैयोमोन ओमफ्राय मिटिं जोबनानै दासो मोनफैदो किरणा माने जों गामियाव हाबा जानो फैदों आरो गामियानो खाथिथार किरणा एसे थाब फैनांगौमोन थाब फैनायबा दहायनिफ्रायनो भिडिअ लागौमोन किरणजों ओमफ्राय गगाबो मोनदोनो देहाफोरा बारा थिग नङानो आंहाबो बारा थिग नङा अब्लाबो दहायनिफ्रायनो दंबाय थायो आङो मोसाखांबायबो एसे ओमफ्राय दा उनावहाय मोसाबावगोन ओमफ्राय नै किरणा जाखांबायनो दायो थांनोबो ओंखारहांबाय खोमा मा जाखोथाय किरणा दालि ना जाबाय ना अमा बेदर जायासै अमा जाखाया किरणा जायफोरा किरणखौ मोजां मोनो किरणनि थाखाय मोनसे लाइक हो आरो साबस्क्राइब खालामना हो आरो किरणनि चेनेलाव थांनानै किरणनि भिडिअखौबो नायनानै हो किरणा आंनि बेस्ट फ्रेन्ड गामिनिनो नायनानै हो दे लोगोफोर बयबो नाय दे बाय बाय
Hai, lại đi lại ra đây nữa. Hai lại. Pakai susu mama. Hah? Is, cái thảo.